Hello, fैदो सोर सोर लाइफआव आंजों दसे रायलायनोसै जोंहा। बिराद अखा हाखादों जोंनिथिंजाय। फैदो अननानै दसे। आगै मा खबर? फार्स्ट टाइम आं माने लाइफआव फैदों आरोना दायो दिनै माने रोङाखैमोन आङो ओमफ्राय नाय एसे दासो मा दहाय जानायालाय दहाय जानाया अखा हादोंना हायाखै गला नों थानाय रुमाव? थेंक इउ जोमाव आगै। नोंबो लाइक होदोब्रा बलराम। लासैनो रोंगोनथ' आरो आं रोंबावासो नों मैया फोरोंनायखायसो एसे होमबाबो के ब्रादारनो हाय के आगै। अखासो हाबायथ' आरो नै अबेयाव थांगोन सानदों नोंलाय? हाजोआव? ओमफ्राय हनै नोंना गुमाया मा होनहरदों जोमाव अफिसियेला बैनाय सन्थला बोरमा सिखाव आंनिसो बियो। आयौ मा सिखाजों के ब्रादार आगै मा ओंख्रि बाजै होनदों? ओंख्रिया दिनै एकदम मा होनो पटल ओमफ्राय आलु भाजि ओमफ्राय कारिमोन। थावथारा दिनैनि ओंख्रिया फानलु गोसा आलु गोसाथारमोन। जोमा अफिसियेल बे पारिया आंखौ साबसक्राइब खालामाखै। खालामबाय आगै नोंनिखौ मालाबानो खालामबाय। मानो खालामाखै जाखो? खालामबाय नोंनिखौ आं मालाबानो। जोंना बिबनाङा सन्थलाया बुंहरदों लोगोफोर बाजैनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदे अननानै लोगोफोर होनदों। खालामनानै होदो गावजों गाव होननानै एसे अनदो आरोना। नोंजों आंजोंनो अनलायलायाबा आरो सोरथो खालामबावगोन आरोना अनबावगोन आरो। अनजालु आं हेल' फ्रेन्ड हेल' आगै। मा खबर? जोंना बिबनाङा होनदों BM राइडारा होनदों थेंक्स जोमाव गुमै फैजागोन नों आंजोंनो फैजागोन होनदों। फैजागोन होननानै बुगोन नोंखौ बिदि। के ब्रादार आगै मारै दं जोमाव पागलनो खिथाहरदो जोमाव। जोमाव अफिसियेला बुंलायबाय सन्थला बैनाय बोरमा सिखाव साबसक्राइब खालाम माबा ओरैनो मोनफैयो नामा नोंजों आलु बिगुर।
थैनोसै आं जोमा अफिसाव लागैया बुंदों के सिरि थाथ'र' लाइन मारिनि बेजों होनदों सिरि थाथ'नांगौनो केकेआ मानो थानांगौ देलाय अखा हासोदोंलै जोंनिथिंजाय जोमा अफिसार बुंदों सोंथलाबायनाय बोरमा सिखाव साबस्क्राइब खालामाबा ओरैनो मोनफैयो नामा जों आलु बिगुर होनदों खोनाखाबाय दा सोंथला खोनाबाय जोमा अफिसाव लान्दो ओइ सना आं नोंखौ हाबा लानोसै हाबा जाखानायसो बुरैसो आगै के ब्रादार दे मारि पागल मा ओंख्रि जाखो के आगै खिथाहरदो मोनाफोरावथ' सम मोनखाया फिसाजोनि थाखायनो आंनिया नों आगै जायो नामा जायो आं गिदिरसो आं हाबा जाखानायसो बिमासो नालाय आं खबर सबर मादि के ब्रादार आगै जोमावा होनदों नों आंनि देरसिन जाया फाग्लिलाय देरसिन जायोना जायाना मिथिथ'ला जिबाबो होनबाय आरो ना आगै होनबाय आरो के आगै होनदों गेजेरावनो बाजैना दे थानांगोन आरो ना मोजांबो गाज्रिबो थाखायो आरो सबबो मा ओंख्रि जाखो खिथादो खिथायासै गावआ जोमा अफिसियेल हाबा जाबा देरसिन जायो नामा फाग्लि जायोथ' आरो हाबा जाबाथाय बुरिखाबाय होननानै सानना लादो आरो ना के आगै बबाव दं बाजै होनदों आङो बेलेग जायगायावसो दं आरो ना गुबुन जायगायावसो दं आङो आसामनि बाहेराव दङ मिथिया के आगै खिथाहरदो नों महानि जोंना सन्थला ब्लग्स आगैया खिथाहरदों आंनि बिबोनांसो दे बियो बिथराय बर' हाय आब' सना होनदों हाय आगै आंनि लाइफआव फैनायनि थाखाय थेंक इउ गोजोननाय थाबाय माब्रै खबर खिथाहरदो आगै जोमा अफिसियेल मा हाबा जानाया गोसो गैयाना मिथिला आं जेबो के आगै आं चिरांनि सन्थला ब्र'नो खोनाबायना सन्थला चिरांनिनो के ब्रादारा जोमा अफिसियेल बिथराय सिरि सिरि थादै नोंखौ नांला आंनो होनदों बिदि जाहैबाय नामा बे पागल जोमाव गुमैया सिनायालै बाजै होनदों सन्थला आगैया सिनाया बे अबेनि जोमा अफिसियेल खिथाहरदो आगै नों अबेनि होमबासो आं सिनायगोनलाय बिथराय आगै बुंदों मोजां आब' नोंनालाय होनदों आंखौ मोजांथ' दामानि गेजेरावनो दंथ'यो आरोना मोजांबो गाज्रिबो गेजेरावनो दं आरोना सन्थला आगैया होनदों के ब्र' मोनथिबाय ना ओमफ्राय जोमा अफिसियेला होनलायबाय सन्थलाबायनाय मा होनगोन आं बेखौ फरायला मा लिरदों के ब्रादार आगै बुंदों ओंख्रिया सबाय बिमा लेस्रा ओमफ्राय आलुसोमोन गोथाव दा भाजि एवनानै जाबा इमान गोथाव जायो आंनि फेभरेट बिराद गोथाव मोनजायो आंबो बेखौ सबाय बिमाजों आलुजों भाजि एवनानै जाबा सन्थला आगैया मिनिदों नुवाखै जोमावखौ थोस पागल गुमै नोंनासो होनदों के ब्रादार आगै
लोगो खालामदो दे सन्थला ब्र'नो सन्थला माबा लोगो जानो होदों नों के ब्रादारजों लोगो जालायलायदो जोमाव कुशल बुंदों ओमफ्राय आं अबेथिंजाय बियो सिपाझारा माथिंजायबा खोनादोंसो आं थांफेराखै खोनादोंसो आरोना बिथराय बर' आगै आब' आंखौबो सापर्ट खालामदो दे होनदों ओं खालामखायो आगै नोंनिखौ आं साबसक्राइब खालामनानै लाखाबाय आरो नायबाय थाखायो आरो भिडिअखौबो बे खालामलांबाय थागोन हगारबायल'था भिडिअ आंबोसो गोदान नालाय आंबो बारा रोङा आरोना दिनैसो फार्स्ट टाइम माने एलबियाव फैदों आरोना सन्थला आगैया बुंदो दे के ब्र' बाजैया मा लिरखो नोङो बुलो होनो रोङा ओं नंगौ मा होनखो आं बुजियासैनो मोजां लिरना हरफिनलाय जोमाव अफिसियेला बुंबाय के हिन्जाव सरि देथारगोन आं सिरि सिरि थाखानों केखौसो बुंहरबाय जोमावा जोमाव मिथ्र बहा थायो जोमाव खिथाहर दे के ब्रादारा बुं आं मा होनो आं खालामनोनो रोङाखै बोरै थुबा जायो बोरै थुबा साबसक्राइब खालामो आइडिखौ दाहो रोंथ'वाखै नों बाजै होनदों आं थांबा खिन्थागोन दे होनदों खोन्थागोन र' होनदों ओं नों फैबा खिथादो आं माने रोङाखै दासिमबो थुनो रोङाखै आं दाबो जेबो थुनो रोंबावाखैसै आं बोरैजाय मा होयो बोरैजाय मा होयो आं मिथिबावासै नै आन्दासैसो फैलाबायबावबाय जोमाव अफिसियेल होनलायबाय नै नोंनि खाफालाव खनथाम थुना होलै होमबानो ब्लु जागोननो नंगौ थाम्फै डिस्टार्ब जोमा अफिसियेल आरो होनबावदों के लै मोस्रोमनो जाहोयोना आं मा होननाय जादों आं बुजियासै दे उनाव रोंगोन बाजै होनदो नों फैबा सोंना लानोसै आं मायाव थुयो मिथियाखैना आं दायो लाइक खालामदो सोर सोर फैदों अननानै प्लिज जोमा अफिसियेल बिथराया थांबायदां जोंना बिथराया आगैया थांबाय खोमा गैला माथो सन्थला फैनायनो दुगाथार जादों मालाय फोरोंनाय दाखु जारलासो जागोन नामाव थुनानै आं रोङाखै मदरटराव थु बिनि उनाव गाहायाव थु जाम्बि होमबानो जागोन मिथियालै आं थुलाबायनानै ओमफ्राय माबा माबि ओंखारबा दा मा जागोन मिथिया जियानो जा बे सन्थलाया फैबा बेखौ थिनगोन आङो मालाबा लेंहरगोन र' सन्थलाखौ मालाबा फोरोंनो थाखाय गोजानथार जायोना जोंनिफ्राय बिराद गोजान जायो सन्थला थानाया बेखायनो फैनो हास'आ आरोना बेयो जोमाव नोंनो सोर फोरोंनायमोनलै बुंलायनो सोरखौ होनखो आंखौ ना सन्थलाखौ होनखो बे फोरोंनायखौ आंथ' रोंखाया फोरोंग्राया सोंनानैसो लानांगौ
फोरोंग्रायाथ' दङ लोगो मोनाना आरो सन्थलाखौ बिराद गोजान जायो जोंनिफ्राय 70 किल'मिटारसो जायो जों थानायनिफ्राय बहा थायो जोमाव खिथादो गायनाय फुनाय जोबस्रांबाय नामा र' होमबा नायनि आं नोंनि नामाव थुना नायनि आं आंनि नामाव थुलाय होनदो बेनि उनाव न' सिङाव थायोनो फाग्लाया न' सिङावसो थायो बेलायथो साबसक्राइब खालामखानायसो नोंनिखौ खोनाबाय आगै जोमाव नोंनिखौ आं साबसक्राइब खालामनानै लाखानायसो नै नोंनिया 295 दङ साबसक्राइब खालामखाबाय दे नोंखौ नायोआनो माथो आं नोंनिखौसो भिडिअ दिनै हगारदोंना हगाराखै नुवाखै माथो नुयोलै नुबाय आगै नुबाय बेलाय नुबाय बारा एसां मोजां रोङाखै नालाय सोंना लागोन र' आङो बोरैजाय मा खालामो मिथिजोबाना आं सोंनानै लागोन र' अखाया नै जोंना एसे हागाबाय जोमाव गुमैया न'आव थाया दैमायावसो थायो गुमैया नानि बिजनेस मावोनो बर' हिन्जावफोरा गुरियानो जोबा मोजां फोरोंबा माने गुरियानो जोबा मोजां फोरोंबा बुजियासैनोबा बुजिबाय दा नों थुनो होनायखाय थुबाय नुबायबो नोंनि चेनेलखौ नुबाय गाहायाव फैबाय दा बिनिफ्राय मायाव थुयो मिथिला आरो नुबाय जेनजा नोंखौ आं सापर्ट खालामनानै दं आरो ना मा ओंख्रि जानाय जोमाव खिथादो नोंहा खिथायाखैनो दिनै नानि बिजनेस खालामो होनदों नामा जोमावा मोजांसो दा गुरजियानो जोबा गाजाहाय नोंबो ना फाननानै दिनै बेसां मोनखो होमबा दे दोनबायबा आरो माथो दोनथ'नोसै ओंखारजोबनोसैबो गासिबो अखाया नागारालै ना मा जायो गाराथ' आरो एसे गाबाय दायो स्रां जाबाय दा थांदो भिडिअ बानायनो होनलाय नोङो अबेयाव थांगोन हाजोथिं आंबो थांगौमोन गारिखौ हरनायबा थांफागौमोन ना हराना गारिखौबो
हायो बाल मानो हाया नोंनिखौ नुयो माथो होमबा दे आं दा नायगोन देलाय आंना मबाइल गंनै मबाइल गंसेल' गंसेजोंनो माबायो नालाय दाहाय नायगोन आङो आंनि हासबेन्ड माने हासबेन्डआ फैबाथाय माबागोन आरोना नायगोन र' नै बेसो आंना चेनेला होनदों अ जोमा अफिसियेल मोननै मानि नोंना माथो बेखौबो आं साबसक्राइब खालामनानै दोनबाय माथो बा साबसक्राइब खालामबायथ' बेखौबो आं 1K बारबाय मालाय नोंना मोनजाबायना मोनजायाखै एसेफोर थेंक इउ जोमाव आगै चेनेला बेसो मेन चेनेला बेसो अ नायोथ' बेखौबो मोननै आं सिनायाना मिथियाना मोननै चेनेल नायो दा बेखौबो साबसक्राइब खालामनानैथ' दोनदों नोङासै एक्सट्रा दं सयथा मानि बिनिया मोननै खोमा होनबा मोनसेयाव होयोना होलालै बियो BM राइडारा होलादां बेयाव बे चेनेलाव सनथला ब्लग्सआवसो होयोसै दे उन्दुदो उन्दुनोसैलै उन्दुनोसैलां थादो दे उन्दुना लादो होनबा डिउटि दंबा खामानिफोर दङबा सम मोनोबा बिदिनो दसे फैबानो जाबाय आरो ना आगै सम मोनोबा आरो मालाबा लाइफआव फैबा दसे बिदिनो फैबानो जाबाय आरो सम मोनाबाथ' गैला दे बाजै गुड नाइट दे गुड नाइट नोंबो उन्दुदो नोंहाबो डिउटि दङ ना हराव दे होमबा दोनथ'बाय आंबो दोनबाय आंनावबो फैगोन दे मानो फैया जानो नों खैथासोआव फैयो नों ओरैनो सानफ्रामबो हरनि 11टायाव आयु हरनि 11टायावसो हरनि 11टाबाथ' उन्दुलाङो खोमा थेवबो नायगोन देसुन आं दिनै 11टासिम नेनानै दे बाय बाय दोनबाय